दिनै आसलते जमदुवार ब्लक आरो सराइबिल ब्लक ज' लोगो नांनानै पिकनिक जानाय प्रग्राम बेवहाय खालामदों। बेवहाय आंखौबो लिंहरदों आरो आङो बिथांमोनजों एखेलगे बे पिकनिकआव नुजाफानो हानानै गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथांमोनहा 10-20 जनसो इउपिपिएल पार्टिनिफ्राय जोंनि बिपिएफ हान्जायाव जयनिं खालामनाय मोनसे सेरेमनियेल प्रग्राम खालामदों। बेबायदि जयनिं सेरेमनिया बहुत जायगायाव बहुत दङ। आसलते दिनै पिकनिकसो बियो। बेवहाय जेन 10-20 जन माखासे इउपिपिएलनि सोद्रोमाफोरखौ बेहाय सोफादों। दा मथथे जोंनि बिपिएफ हान्जा हिसाबै फैगौ समफ्राव जोङो जयैनो मावलांनां गासिबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै जयैनो मावलांनांगौ होननानै जों बेहाय जयैनो सावरायदों आरो जोंनि थांखिया बेनो जे जायगायाव सान्थि लाखिनाय, जायगायाव खौसेथि लाखिनाय आरो जायगानि उन्नति लाखिनाय बेनो जोंनि बिपिएफ हान्जानि आसल आदर्श। बे आदर्श आरो नितिखौ लानानै जों बयबो मावलांनांगोन होनलायनानै जों बेवहाय जयैनो ओंखाम जानायनि सिगां बेखौ मोनसे सावरायमेल हिसाबै जोङो सावरायदों। बाखि जेबो गैया। फैगौ समाव जाहाथे बिटिसिनि गासिबो जाथि जनगोष्ठीया जयैनो थालायनो हायो, खौसेयै थालायनो हायो, बा जायगायाव उन्नति खालामनो हायो, बा जायगायाव सान्थि लाबोनो हायो। बेनि थाखायबो जोङो बोरै बोरै खामानि मावनांगौ बेनि सायावबो जों सावरायदों। बेखिनिखौ नोंथांमोनजों लोगोसे बे ओनसोलाव नुनो मोन्दों गोबां पिकनिक जानो रायजो राजाफोर फैदों। मा बुङो सार? बियो पिकनिक स्पट। गोबां गुबुन गुबुन जायगानिफ्राय गोबां मानसि पिकनिक जानो फैदों। बयबो पिकनिक जाग्राफोरनिसिम आंनि बोसोर गोदाननि अननाय, मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। बयनिबो गोसोआव जिथु गोसोनि जिथु उद्देश्य बियो फिउचाराव जाहाथे जाफुंसार होनो हायो बेनि थाखाय आङो इसोरनाव आर'ज गाबबाय। नोंथाङा गावनि फेभरेट श' नायनायाव स्ल' इन्टारनेट स्पिडनि थाखाय बानायफैबाय नामा? गोजोननि नोगोर क'क्राझाराव नोंथांमोननि थाखाय आर'नाइ टेक्न'लजिसआ लाबोदों हाई स्पीड फाइबार ऑप्टिक ब्रॉडबैंड प्लान्स। मात्र 399 रां पार मान्थआवनो नोंथांमोना आनइन्टाराप्टेड स्ट्रीमिंग, गेमिं, आपल'ड, डाउनल'ड आरो ब्राउजिं खालामनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय वेबसाइटआव नायनो हागोन आरो नैबे जामबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जामबुं नङा जाबाय 8812989283 नङाब्ला 8099554827।